XNDFB बिथांमोननि थाखाय आं जेबो मावनो हायाखै। रन्जन दैमारिखौनो होन एनडिएफबिनि केडारफोरखौनो होन बिथांमोनखौ लानानै आंहा जेबो मावनो हायाखै। बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारानो XNDFBफोरनि मावनांगौ देरसिन खामानिखौ मावनो हायाखिसैब्ला आं सोर? मानगोनां बिटिआरनि सीएम सासे बिटिआरनि एकर्डनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो जुदि एनडिएफबिनि मावनो गोनां देरसिन खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला आं सोर? नङा होमबा? रन्जन दैमारि सार बिथाङाथ' बिटिआर गोरोबथानि सानसे सिगांनो गबायमोन। बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटिनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय नखरनो बिटिसि गोरोबथानि गेजेरजों साख्रि होनो हाबायब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय एनडिएफबि नखरनो प्रमद बर' बिथाङा मानो साख्रि होनो हाया? बिएलटि सुक्तिनि गेजेरजों बिएलटिनि बड'लेण्डनि मुभमेन्टआव गोबां नखरा मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानाय नखरफोरनो बिएलटि सुक्तिनि बा बिटिएडि बा बिटिसिनि सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानसिखौ गोबां मुंख्लं जाय नखरफोरनो जुदि साकरि होनो हादोंब्ला निस्सय प्रमद बर' बिथाङाबो हानांगोन। आसामनि केबिनेट मिनिस्टार आरो रायजो सभानि एमपि बिथांमोनानो XNDFBफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनो हायाखैसैब्ला बिक्रम दैमारिया सोर? बुंदों बिक्रम दैमारिया। आसामनि केबिनेट मिनिस्टार सुप्रिम' लिडार रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि सार बिथांमोनानो एनडिएफबिखौ लानानै मावनांगौ आद्रा खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला बिक्रम दैमारिया सोर? नङा होमबा? दिनै एनडिएफबिखौ जोनोम होगिरि गायसनगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्लानि 64थि गोथार जोनोम सान। बिटिसि थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया डिआर नाब्लाखौ लानानै गावनि सुजुनाय मेथाइखौ लाइभ पारफरमेन्सनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव गेवलां जोनोम सान फालिनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा देवलगुरिनि सकआव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ XNDFBनि बानजायनायाव रन्जन दैमारिनि 64थि गोथार जोनोम सानखौ फालिनाय जायो। बे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव आथिखालनि बिटिसिनि थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया डिआर नाब्लाखौ लानानै गावनि सुजुनाय मेथाइखौ लाइभ पारफरमेन्सनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव गेवलां जोनोम सान फालिनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिक्रम दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव XNDFB बिथांमोननि थाखाय आं जेबो मावनो हायाखै। बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारानो XNDFBफोरनि मावनांगौ देरसिन खामानिखौ मावनो हायाखैसैब्ला आं सोर? गावखौनो सोंथि खालामना रन्जन दैमारिखौ एरैबायदि बुङो। Kahili paraten EPBN kemi bandau telelep bisa derayauna nonga biya angni angge gami nonga 64 बोसोर बैसो आबुं जानायनि मोनसे रंजानाय फालिथाय जे रन्जन दैमारिखौ लानानै बेयावहाय आङो लेंहरजानाय बायदि आंनि जिथु रन्जन दैमारिखौ लानानै सुजुनाय मेथाइ बेयावनो आङो रिलिज खालामदों। मिउजिक भिडिअ जागोन खिन्थु आङो जास्ट मेथाइखौल' दिनै अनलाइन माने लाइभनि गेजेरजों बेखेवना होनाय जाबाय। गाबोन समफोरनि उनावनो मिउजिक भिडिअ
भिडिअबो नोंथांमोना नुनो मोनगोन बेनो नोंथांनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन एनडिएफबिनि थाखाय नंगौ आं जेबो खामानि मावनो हायाखै आरो उनावबो जे मा खामानि मावनो हागोन आं बेखौ बुंनो हाया नोंथाङा जितु आंखौ सोंदों आं बेखौ बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनांगोन रन्जन दैमारिखौनो होन एनडिएफबिनि केडारफोरखौनो होन बिथांमोनखौ लानानै आंहा जेबो मावनो हायाखै बेखौ आङो दुखित आं गावनो साननानै लायो नाथाय आं सोर रन्जन दैमारि बिथांमोनखौ बा एनडिएफबिफोरखौ लानानै मावनो हानाय आंहा जेबो गैया आरो जेबो गोहो बोलोनि मानसि नङा आं सासे साधारन सासे बेक्ति दा आं नाथाय जुर बेखौ बुंगोन जे रन्जन दैमारिखौ लानानै होन एनडिएफबि बिथांमोनखौ लानानैनो होन जायहा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनबाय मानगोनां बिटिआरनि CM सासे बिटिआरनि एकर्डनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो जुदि एनडिएफबिनि मावनो गोनां देरसिन खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला आं सोर नङा होमबा दा नोंथांनि सोंनायावसो आं बुंदों आरो हमनानै ला जोंहा आसामनि केबिनेट मिनिस्टार सुप्रिम' लिडार राज्य सभानि MP रोंगोरा नार्जारि सार बिथांमोनानो एनडिएफबिखौ लानानै मावनांगौ आद्रा खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला बिक्रम दैमारिया सोर नङा होमबा दा दिल्लीयाव थानाय राज्य सभानि MP रोंगोरा सार बिथांमोना दिल्लीयाव दङ बिथांमोना एनडिएफबिनि थाखाय मा मावदों आं दिनै बुंनो हाया गोबां आद्रा थानाय खामानिफोरखौ दिनै फोरमायो बे खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला दिनै आं मा मावनो हागोन आंथ' साधारन सासे बेक्तिसो दा आं बेखौनो खावलायगोन दाबो सम दंबावो एनडिएफबिनि थाखाय मावनो जायफ्रा दिनै बर' लिडार हमनानै ला BLT सुक्तिनि गेजेरजों BLTनि बड'लेण्डनि मुभमेन्टआव गोबां न'खरा मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानाय न'खरफोरनो BLT सुक्तिनि बा BTAD बा BTCनि सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानसिखौ गोबां मुंख्लं जाय न'खरफोरनो जुदि साकरि होनो हादोंब्ला निस्सय प्रमद बर' बिथाङाबो हानांगोन आरो मावलांनांगोन जितु सम दंबावो आसा खालामदों मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बा बिटिआरनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय न'खरफोरनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबसुनियाव जानाय मुंख्लंफोर एनडिएफबिनि गेजेरजों जानाय मुंख्लंफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोननो मा होनना बुंगोन रिहाबिलिटेसनखौ होगोन बा साख्रिफोरखौ होगोन होनना आङो मिजिंथियो नंगौ रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियावनो दङ आं बेखौ बुङो नाथाय आं बेखौनो बुङो रन्जन दैमारियाथ' बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन नङा होमबा रन्जन दैमारिया बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन बेखौ केबिनेट मिनिस्टार बै समनि UPPLनि प्रेसिडेन्ट मानगोनां UG ब्रह्म सारानो बुंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा बिथाङा उदां जानायखायनो बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो बिथांखौ रिलिज खालामनाय जादों नोंथांमोना नुदों बिथाङा रिलिज जानायखायनो मोनसे फिसा देरा बिथांनो लुना होनाय जाबाय गोबाव सम बिथाङा जोंनि गेजेराव बे अदला खासिबारियावनो थाबाय बयबो नुबाय नाथाय मानो थाखाय बिथाङा जोबथेसालियाव थाहैफिननांगौ बिनि रहस्यखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ इसोरासो मिथिसिगौ दाख्लैबावै आङो रन्जन दैमारिनियाव थांदों बिथाङा मोजाङैनो दङ मानि थाखाय थानांदों बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गनायनि उनावबो मिथिबाय नङा होमबा मानगोनां UG ब्रह्म सारा लाख लाख मानसिफोरनि गेजेराव सुबुंफोरनि गेजेरावनो बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ जों साबायखर होयो बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा उदां जाखानाय रन्जन दैमारिया दायनिगिरियाथ' जेलावसो थायो जेसेबां VIP जेसेबां गिदिर लिडारानो जा बियो सेन्ट्रेल जेलाव थायो नाथाय बिथाङा दिनै जेलाव गैया NAPBN केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोनदों बिथाङाथ' दायनिगिरि नङा दायनिगिरिबाथ' जोबथेसालियाव थागौमोन दा बिथांनि काहानिखौ बुंनानै फोजोबनो हाया बिथाङा बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो गबायमोन नाथाय सोर सहिखो बेखौ नङा होमबा सोर सहिखो जे बिटिआर सुक्ति जानायनि जिथु दा नै बर्तमानाव बिथाङा जोबथेसालियाव गैया माने मोनसे NAPBN मोनसे केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोननाय जादों बिनि रहस्यखौ इसोरासो मिथिगौ मिथिबाय थैनि सुगार बेरामजों
हागोन।